जिथाम जुलाइ दाननि 11 खालार बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैयानो दानाय मोनसे जि कोअर्डिनेशन कमिटि गासै माहारिनि आफादफोर आरो राजखान्थियारि आफादफोर बेखौ लानानै गाबोन रायजोनि जि बिसायख'थि आयग बिनि बिथांमोनखौ लोगो हमनाय जागोन दा बेयाव बेखौनो डिमान्ड होनाय जागोन जे दरं कन्स्टिटुएन्सि लकसभा कन्स्टिट्युशनखौ बोखारनानै उदालगुरि लकसभा कन्स्टिट्युएन्सि खालामनांगौ आरो 6 डेल एरिया बिटिआर मोनसे 6 शेडियल एरिया हिसाबै बेयाव मोननै लकसभा कन्स्टिट्युएन्सिखौ दाफुंनांगौ बे उद्देश्यजों बे थांखिजों गाबोन बे लोगो हमनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव जोंनि ओनसोलाव थानाय गासै समाजारि आफाद माहारियारि आफाद आरो मोननै गोख्रों बे ओनसोलनि राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बिथांमोनाबो बाहागो लानानै जे जोंनि जे रिडिलिमिटेशन बेखौ लानानै सावरायनायाव बिथांमोना बाहागो लाफैदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे गासै बाहागो लानाय बिबानगिरि आरो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनो हायो बा गोजोनथाव मोनसे रादाब होननानै समाजनि गेजेराव जों फोसावनो हायो मानो होनबा जा हारिनि जाथिनि अलखदाव जों बयबो खौसेयै गसंथानाय बेयो नेरसोना बर' हारिनि गेजेराव गोदोनिफ्राय दङ आरो बेबो दिनै राजखान्थियाव गोरोबलायाब्लाबो हारिया जे मोनसे राजखान्थियारि खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन आइडियोलजि प्रिन्सिपल थालायलायदोंब्लाबो मैयानि जोङो बेखौ जयै सावरायनायनि गेजेरजों जोंनि हारिखौ राजखान्थियारि जि मोन्थाय राजखान्थियारि जि जोंनि मोन्थायखौ लानानै जि रिडिलिमिटेशननि मोनसे ड्राफ्टिंखौ नुजानाय बेखौ प्रटेस्ट खालामनाय मोनसे आफाद हिसाबै मैया दुलाराय बर' फरायसा आफादा लिंदोंमोन दा बेयाव गोजोनथाव मोनसे बाथ्रा मानो होनब्ला गासै दोलोनि गासै राजखान्थियारि हान्जानि बिबानगिरिफोराव नुजाफैनानै बाहागो लाफैदों आरो मोनसे कमेन्टखौनो होदों जोंनो दरं बे लकसभा कन्स्टिट्युएन्सिखौ नाङा आरो बेखौ सोलायनानै जोंनो उदालगुरि कन्स्टिट्युएन्सिखौ दाफिननांगौ बेखौ जोङो मैया सावरायलायनायनि गेजेराव गासैनिबो दोलोनि बिबानगिरिफ्रा आफादनि दैदेनगिरिफ्रा कमेन्टफोरखौ होलायदों बेयो बाखनायथाव जादों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समावबो जोंनि जे राजखान्थियारि मोन्थाय बेखौ मोनोब्लासो बर' हारिया मोनसे गसंथानानै थानो हानाय बे ओनसोलनि गासै सुबुं माहारि जाति जनगोष्ठीफोरखौ मोनसे आवगायनानै लांनो हानाय मोनसे परिबेखखौ नुहुरदों बेनिखायनो सिगांग्रो जिहेतुके जों बिनिनो थागिबि हिसाबै जोंनो सिगांग्रो जाग्रोनानै बर' हारिखौ दैदेननायनि गेजेरजों बेयाव थानाय गासै जनगोष्ठीफ्राबो जिहेतु जोंजों फैफागोन बेखौ नुहुरनानै जों बुङोब्लासो बिथांमोनाबो फैगोन दा बेखौ लानानै मैया मोजां सावरायनाय मोनसे हाबाफारिया जादों आरो फिथाइ गोनां मोनसे बियो इयुनाव जाहैगोन बेखौ आसा खालामनो हायो गाबोन मोनाबिलि समनि बयनिबो गाहाम हामलायनायखौ जासिदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै अल आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै बनजार सुनाय एबा हान्जा सुनाय हाबाफारिखौ लादों आरो बिनि लानायनि गुबै थांखियानो जादों जे जोंनि दानि 20 जुनाव जि जोंनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि मोनसे खसरा दिहुननाय बे खसरा दिहुननायाव जोंनि बर' माहारि एबा ट्राइबेलफोरनि थाखाय माखासे समस्थिफोराव मोजां जादों आरो माखासे समस्थियाव जोंनि थाखाय एसे साननो गोनां एबा बुंनो गोनां बाथ्राफोर दङ दा बिनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरदों जे दिनै बनजार सावनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकार एबा इलेक्शन कमिशनारनिसिम जोङो मोनसे स्ट्रं मेसेजखौ हरनांगौ जे जोंनि बर' एबा ट्राइबेल हारिफोरनि जि गामिफोर एबा भटार्सफोरा जाहाथे बाइफार्केसन जाया एबा बोफ्ले बोफ्ला खालामनानै जोंखौ जाहाथे बर'नि राजखान्थि एबा जोंनि थामोनथाखौ जाहाथे नस्थ' खालामा बेनि थाखाय जोङो स्ट्रंलि जोङो डिमान्ड खालामदों जे जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिफोरा जेरै दं एज इट इज जोङो मैखोमै बर' गामिफ्रा थानानै जोंनि राजखान्थि अधिकार एबा थामोनथाया जोंहा गोख्रों जानांगौ बिनि थाखाय जों खावलायदों मानोना जोङो दिनै नुनो मोन्दों सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि माखासे समस्थिफोराव दिनै बर'फोरनि गामिफोरखौ बोफ्ले बोफ्ला खालामनायखौ जों नुदों दिनै जोंनाव मोनब्रै समस्ति दङ बे मोनब्रै समस्तिनि गेजेराव मोनथाम समस्ति फारियै ढेकियाजुलि समस्ति बरसला समस्ति आरो सुतिया समस्ति बे मोनथाम समस्तियाव जोंहा बुंनो गोनां दङ दा बेनिखायनो बुंनो गोनाङा बेनो जे दिनै ढेकियाजुलि समस्तियाव थाखानाय माखासे ढेकियाजुलिनि बर' गामिफोरखौ दानख'नानै बरसला समस्तियाव हरदों आरो बिथांमोना माखासे आदिबासि एबा बागान एरियाखौ दानख'नानै हरदों दा बेजों लोगोसे ढेकियाजुलि समस्तियाव माखासे बर' गामिफोरखौ दिनै सुतिया समस्तिनिफ्राय लांदों नाथाय माखासे बर' गामिफोरखौ दिनै सुतिया समस्तियावनो गालांफिनदों
दा बेबायदिनो बरसलायावबो माखासे बर' ओनसोलफोरा दिनै दिकाजुलि होननानै माखासे जोङो दिनै गुबुन हारिफोरा दिनै बेयाव मेक्सिमाम जानो नागिरदों। दा बेखौनो बुंदों एबा जोङो बेखौ लानानैनो थांनाय जोङो 28 थारिखसोआव जोङो दिनै माबा मिनिस्टार मानगोनां अशोक सिंहाल बिथांनो जोङो गोसोखां बिलाइ गांसे होदों। मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम गोसोखां बिलाइ होदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनोबो जोङो जिल्लानिफ्राय गोसोखां बिलाइ हथायदों जे जोंनि सनितपुरनि जि जेंना बे जेंनाखौ जाहाथे सुस्रांनानै होनांगौ आरो जोंनि सनितपुरनि रायजो राजा लुबैनाय बायदि जाहाथे जोंनि ओनसोलाव जोंनि समस्थिया जायो आरो बेखौ लानानै जाहाथे थाबैनो गाबोन जिहेतु 11 थारिख लास्ट जोंनि जि खस्रानि साबमिसन दङ बे साबमिसनाव जाहाथे जोंनि सनितपुरनि जेंनाफोराबो बोस्रांजायो जों बेखौ गोख्रोङै जोङो खावलायहरदों। दा बुंदों सुथिया समस्तिनि बर'फोरा दिनै माखासे दिकेजुलियाव थांबाय, माखासेया बिहालियाव थांबाय, बिश्वनाथाव थांबाय आरो माखासेया सुथिया समस्तियाव थाबाय। दा जोङो सुथिया समस्तिनि बर'फोरा जाहाथे मैखोमै बर'फोर थानायखौ दिनै ओरै बोख्लाय खालामालासिनो मोनसे जायगायावनो लांनांगौ आरो जों खावलायदों जे सुथियानि मोनफ्रोमबो बर' गामिफोरा हायोबा जोङो दिकाजुलि समस्तियाव एबा राङापारा समस्तियाव बा जोङो बिश्वनाथावनो जा जिखुनु मोनसे समस्तियावनो जोंनि बर'फोरा मैखोमै थानांगौ आरो दिकाजुलि समस्तियावबो जाखिनि बर' गामिफोरखौ दानख'दों बेखौबो फिन दिकाजुलि समस्तियाव लाबोफिननांगौ होननानै जोङो दिनै डिमान्ड खालामदों आरो जोंनि जि बर'फोरनि राजखान्थि अधिकार बियो बाहाल थानांगौ एबा बियो मोनसे जोंनि लुबैनाय बायदिनो जानांगौ होननानै जोङो बेखौ दाबि खालामदों। जे 6 सिडुल बिटिसिआव दिनै मोननै समस्ति जोङो एसटि बिबाय थादों लकसभा समस्ति, दा बेयाव बिनाय बायदि क'क्राझारा जाबाय नाथाय उदालगुरि समस्तिया जायाखै। दा बेखौ लानानै मैया मेलेमजिबि मिटिं जादों बरमा कलेजाव। दा बेखौ लानानै राजखान्थि नङै हान्जाफोरा ज' जानानै मैया गोख्रों मोनसे डिसिसन लादों आरो डिसिसननि गेजेरजों इलेक्सन अफ कमिसन इन्डियानि जोङो मेम'रेन्डाम गथायनायनि थांखि लादों। दा बेजों लोगोसे जोंबो खावलायगोन सनितपुर बासि जानानै जे बिटिआरनि 6 सिडुलाव मोननै लकसभा समस्तिया जाहाथे जायो, उदालगुरि हिसाबै जाहाथे बियो एसटि जायो जों बेखौ खावलायहरगोन आरो बियो जाथारनांगौनि थाखाय जों सनितपुर जिल्लानिफ्रायबो बेखौ गोख्रोङै खावलायहरबाय आरो सनितपुरनि जि जेंना बेखौबो सुस्रांनांगौनि थाखाय जोङो आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो इलेक्सन कमिसनार अफ इन्डियानिसिम जों बेखौ स्ट्रंलि मेसेज हरनाय जाबाय।